Halo logoफोर, welcome back to my YouTube channel. To logoफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान ब्लगाव बयखौबो बरायनाय थाबाय। दिनैहाय लोगोफोर आङो जोंनि गामिनि हाबायाव थांनो नागिरदों। तो गामियाव नैबे सेकेन्ड हाबानि ब्लग लोगोफोर। तो बिराद गगा मोननानै दङ लोगोफोर। मैया ओमफ्राय दाख्लै हाबायाव मन्दप बानाय एकदम गगा मोननानै जाला, बेखायनो नैबे मास्कखौ लादों आं दिनै लोगोफोर। तो नोंथांमोना नायलांबाय थादो, दिनै ब्लगखौ देखायनोसै आरो मोनसे भिडिअ नोंथांमोननो आं लाबोबावगोन लोगोफोर। तो सिनेमेटिक भिडिअ शुट मोनसे आं खालामदों। तो दिनै दा नर्मेल ब्लग लोगोफोर, नायलां जों माबायदि मन्दप साजायदों नोंथांमोननो दिन्थिगोन बे भिडिअआव। तो नोंथांमोना नायलांबाय थादो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामहरदो लोगोफोर। दायो आं लामाथिं थांगासिनो, लामा हाबालागाव। दायो टाइमा बारा जायाखै, सानजौफुनि 11टा साराय 11टा जाबाय लोगोफोर, 12टा जासिगोन। दा आलासिफोरबो बारा फैयाखै, बेखायनो आं एडभान्स थांग्रोनानै एसे ब्लग लाग्रोनोसै। दा लामायाव फैबाय आं, नै दसेनो दं मोनहैथारसिगोन। अलमस्ट लोगोफोर आं मोनफैबाय, नै हाबानि गेटखौ नुहुरांबाय, नायलांबाय थादो। नैबे जाहैबाय गेट। नाम लिरनाय जायाखै। Mana? आं मोनफैबाय, नैबे माबा जाहैबाय हिनजाव गोदान रिसेपसननि जायगा। जिरायथ'वाखै, टाइम जायाखै गाइसमोन। ओमफ्राय नैबे मन्दपआ जोंना नैबे बायदि साजायदों। Hei, ओंखाम जाहैनोसै। दे रायलाय। रे बाबाया मादै मोना फानलु सामब्राम, गाजर आरो ओइथिं गय खावगासिनो, नायलांदो लोगोफोर। बाजै गोदान मोनदों 100 ग्रामखौ। बाजै गोदान ना मादै गोदान? बाजै गोदान मोनदों, मादै गोदान। जों सानैखौ साबायग्रोब्रा। नैबे गामिनि मिस्टार किरन ब्रह्म, नैबे मिस्टार एक्टर, ओमफ्राय आर्मिबो, सुपार दुपार कामान्डो ब्लेक रक। भाइमोनखौ आंनि चेनेलाव फार्स्ट टाइम देखायनाय जाबाय। हाबायाव ओंखाम जादों। ओंखाम ओंख्रिया गोथाव जादोंना जायाखै फंबाय? ओमफ्राय मा आइटेम्स मोनजादों बुंलाय? नोंना चेनेलनि नामा मा नामलाय? मा जादों प्रिन्स? मा जादों? बेमा बे काला बुंनाय मा? मस्त। हिंदी में बोलो, क्या है ये? स्वर? हाँ? मैं? Densri Fungka YouTuber मोनफैबाय नै लोगोफोर, आं जुम खालामना देखायनो। Densri Fungka YouTuber मोनफैबाय गामिनि हाबायाव। Densri Fungka YouTuber जों नै सेकेन्ड टाइम खनसे नुजाबावबाय। जोंनि गामिनि हाबायाव फैदों लोगोफोर। नै बिस्कुट जानो लाबाय, आंथ' साहा लोङा नालाय बिस्कुट मोनसे जानोसै आरो ना बाबाय। गगा मोनदों लोगोफोर, ओंखायनो मास्क गानदां दिनै।
Thập liêu hôm nay nữa chứ thập liêu mà thôi lại nè không được vậy rồi ăn phải được